खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय आरो लोगोफोर बुंखानोसै सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ मोजां मोनना जोबनानै होदो आरो लोगोफोर खुसिनि दिन आरो मैयासो सफैदों बियो जिखौ आङो नेना दंमोन बे माबाया सफैबाय मैयासो मैया 28 तारिख ओमफ्राय फाइनेलि लोगोफोर आंना नै गुगोल एक्सेन एकाउन्टआ सफैबाय नै मैया सफैदो आरो मैया 28 तारिख ओमफ्राय मैया एड्रेसखौ माने गामिनि माबायावनो होदो नालाय एड्रेस गामिनिनो इयावनो पस्ट अफिसनिफ्राय इयाव होफैदो गामियाव न' गाहायाव होफैदो आरो न'नि एड्रेसावनो बेयाव होखादों नालाय न'नि एड्रेसाव होदोंमोन नालाय इयाव न'आव मैया फैदों ओमफ्राय मैया लांबाय ओमफ्राय मैया खुलिनाय जायाखै ओमफ्राय दिनैसो माने इनिखौनो लानानै ओरैनो अलपमान भिडिअ बानायनो होननानै आङो बारा गोलाव माने ओरैनो इखौ माबाबाय आरो दिनै माबाबाय मैया बेखावनाय जादिया नायाखैबो ओमफ्राय ओरैनो दोनबाय खुसि नोंसोरनि अननायाव नोंसोरनि हेफाजाबावसो आं बेखिनियाव लासै सहैदो ओमफ्राय बेयो मोनफैबाय आरो बिदिनो लोगोफोर आंखौ सापर्ट खालामलांबाय था हेफाजाब होलांबाय था आंबो नोंसोरखौ होगोन बिदिनो अनसायलांबाय था आरो लोगोफोर बिदिनो जोंबो गुबुनफोरबायसा गेदेर इउटुबार जालांनो हानाय बायसा फिसानिफ्राय गेदेर बिदिनो सापर्ट खालामलांबाय था गावजों गावनो लोगोफोर नङा होमबा गोसोआ खुसि नाङो इफोरबायदिया फैबाथाय नङा होमबा फाइनेलि मोनफैमारबाय आंनाबो बियो आं आरो जागोन ना जाया बिदि होननानै सानगासिनो दंमोन आरो ओमफ्राय मोनफैमारबाय आंना साबसक्राइबाबो खमायलाय बारायलाय जाबाय थायो बिदिनो भिडिअफोरखौ जानला मोनला होयो माबायो बारा थिग होनाय जाया ओमफ्राय सर्ट भिडिअ होयो बिदिनो बारा माबाथ' बानायनाय जायानो बारा मोजां भिडिअ लाबोनोबो रोङा जिखिनि हायो बेखिनिखौल' बानायो आङो मालाबा संनाय खावनायनि मालाबा ओरैनो बाजार साजार थांनाय माबानायनि बेफोरखौनो देखायनाय जायो आरो बाराथ' ओरैनो गोजान गोजान थांनानै बेरायनायनि जेबो ब्लग होरि लाबोनायबो जाया बेखायनो संनाय खावनाय जानाय बेखायनो न' दुवार साफा खालामनाय बेफोर माबाखौनो देखायनाय जायो लोगोफोर बेयावनो आरो नोंसोरनि अनसायनायजों नोंसोरनि सापर्टआवनो बेखिनिया सफैबाय आंखौ आंनि हासबेन्डआबो हेफाजाब होदों माने माना खालामाखै बिदि ब्लग बानायनायाव बा रिल्सबो बानायो आङो आवगायनिफ्रायनो बानायखायो जेरै लाइकिआवबो बानायो इन्स्टायावबो बानायखायो आङो खालि इउटुबावल' माबाखौ खुलिना दोनबाबो आङो इउटुबाव माबायाखैमोन आरो जोंना गोबाव टाइम जाबाय माने जोङो रायलायलायदोंमोनसो आरो गोबाव बोसोरब्रै बोसोरबासो जाबायमोन आरो जोङो माने इउटुब मालायनि भिडिअ ओरै नायबाय थायोमोन जोङो ओमफ्राय होनोमोन आरो जोंहाबो इउटुब चेनेल खुलिनि खोमादे ओमफ्राय बेलेगफोरा जेरै गोजान गोजानाव थांनानै ब्लग बानायना देखायो माबायो थाङो जायगा देखायो माने ओमफ्राय ओरै संनाय खावनायनिखौबो दि होयो जोङो संनाय खावनायनि जानायनि फोरखो माने नायबांनाय जायामोन आरो बेरायनो सोरबा गोजान गोजान टाउनाव बेरायनो थाङो अबेबा माबि देखायो न' होरि देखायो मोजां मोजां बेफोरबायदि देखायनायखौल' नायनाय जायोमोन ना ओमफ्राय जों सानफेराखैमोन जे जानाय लोंनाय संनाय खावनायखौबो देखायनो हायो मोसानायखौबो इउटुबावबो होनो हायो होननानै माने बारा नायबांनाय जायामोन नालाय मिथिबाङामोन रोङामोन आरो ओमफ्राय जोङो माने हासबेन्डजों रायलायोमोन जोंहाबो खुलिनो ओमफ्राय खुलिबा मालाय गोजान गोजान बेसे मानसिफोरा शिलं हक दिल्ली मुम्बाइफोर बिदिनो बेरायनानै ब्लग बानायना होयो बिदि होननानै देखायो जोंलाय माखौ देखायनो रावबो नायनाय नङा जोंनि ब्लगखौ बिदि होननानै होनोमोन आरो ओमफ्राय बिदिनो खुलिना दोनबाय हासबेन्डआबो खुलिबाय गावनावबो ओमफ्राय आंबो खुलिबाय ओमफ्राय ओरैनो खुलिनानैबाबो आङो ब्लग होरि बानायनाय जाया मिथियामोन आरो ओमफ्राय बिदिनो लासै लासै बर'फोरनिखौबो नायै मिथिजाया माथो संनाय खावनायखौबो जानायनिबो बिदिनो माबा माबि देखायनो हायो दस' निजेनि माबा संनाय खावनाय न' दुवार साफा खालामनायखौबो देखायनो हायो बिदिनो बर'फोरनि जोंनि बर'फोरनि इउटुबारफोरनिखौबो बिदिनो नायहोलांबाय थाबाय बिदिनो नायनायावनो मिथिलांबाय ओमफ्राय बेनि खाथियाव आङो नायनायावनो ओमफ्राय आंबो बानायनो गोसो जालांबाय आरो बिदिनो मालायनिखौ नायदाव ओमफ्राय बिदिनो नायदावनो हाव माथो मोसानायबो जानाय लोंनाय बिदिनो माथो होनो हायो दस' संनाय खावनायखौ देखायनो हायोस' माथो आंबो होनोसै र' बिदि होननानै आंबो होनो गोसो जाबाय आरो ओमफ्राय जेब्ला आंखौ बेमार नायजानो थांदोंमोन आङो बाटिन्दायाव पान्जाबाव ओमफ्राय बेयाव सासे माने आङो ओरैनो भिडिअ सर्टनि माने होयोमोन बुंनो रोङामोन आरो माबोरै बुंनांगौ मानसिया बोरै वेलकाम खालामनांगौ बोरै बुंनांगौ बेखौ रोङामोन आङो मालायनिखौ नायबाय थायोमोन बोरै बुङो बोरै मायो रोङा लाजिनाय मोनो बोरै बुंबा माबागोन जानाय नङा खोमा रावबो नायनाय नङा खोमा बिदि होनना सानोमोन ओमफ्राय बिदिनो सासे माने फ्रेन्ड्स लोगो मोनबाय आङो जिब'नि जबा ब्लगखौबो लोगो मोनबाय बेखौबो बाटिन्दायावनो आं साबसक्राइब खालामबाय आङो
मिथिगौ ना लोगोफोर साबस्क्राइब खालामनोनोबो सोरबा जुदि आंखौ साबस्क्राइब खालामनो खोथाफिनोबा गिफिनलायोमोन आयु गिनाय मोनहाय आजिखालि जुगाव मा बेसा माने बारा मानसिफोरखौ फोथायजाथाव आरो जेरै ओमफ्राय गिनाय मोनोमोन ओमफ्राय सासे हिन्जावसायाबो आब' आं नोंनिखौ साबस्क्राइब खालामबाय नोंबो आंनिखौ खालामदे होनना ओमफ्राय हासबेन्डनाव सोंफिनलायो आङो आंखौ साबस्क्राइब खालामना खोथादो बियो आंनिखौ खालामबायनो आं खालामनो दे होनना सोंलायो आं गिनाय मोनोमोन बे फार्स्ट टाइमाव आरो मिथियाना जेबो इउटुबाव माने जि भिडिअ माबा माबि गाज्रि माबा माबि ओरैनो माबा खोनाबाय थायोना जेरै भिडिअफोर होनाय मानाय गाज्रि माबा माबि खोनाबाय थायो नुबाय थायो नालाय जों गिनाय मोनो बेफोरबा बदनामसो जाब्लाबायगोन नामा बेफोरबायदि भिडिअ माबा माबि बानायबा मोसानाय एबा बिदिनो आङो सोरखौबा ओरैनो साबस्क्राइबार फिसा फिसाखौ बिदिनो आंबो फिसा नालाय बिदिनो खम खमनिखौ खालामदावबाय ओमफ्राय आंबो खालामबाय बिनिखौ आंखौबो खालामनो खोथाबाय बिदिनो लासै बारायलांबाय बिदिनो होलांबाय थाबाय आरो बाटिंदायाव थांनायनिफ्रायसो आं खालामलांदो बिनिफ्राय दा जाबाय दा मा जाखोलायो आगस्ट दा सेप्तेम्बर आगस्ट जादों आगस्ट बोसोरसे जादों आगस्टआवनो जा बाटिंदायाव दंमोन ओमफ्राय दा आगस्ट दिनै 29 आरो बेयावनो जाथाबानो बानायबाय आरो ओमफ्राय हासबेन्डआथ' आंखौ माना खालामबाय था नोङा बिदि होननानै जानाय लोंनाय बिदिनो लाबो ओमफ्राय बिनियावबो बानायबाय थायोमोन बिनियावसो बानायबाय थायोमोन बिनि भिडिअसो ओमफ्राय आंनो न'आव थाफैनायाव न'आव दाजों थाफैबाय ओमफ्राय न'आव थाफैनायाव आंनो दा माने नेटआ माबाना आरो बिहेन माबाबो मोनसे नेटबो लाना होबाय आंखौ माने भिडिअ जेसेबां बानायबाबो जोबा आरो जेरै नेट बेंकिं ओरै माबा लाना होदों आंनो रिल्स बानाय भिडिअ बानायबाय थानो हायो जेरै ओमफ्राय खुसि हासबेन्डआबो आंखौ सापर्ट खालामदो आरो खानैबो ओमफ्राय बिदिनो माबायो आरो इनावबो दङ माबा आरो हासबेन्डआबो ओरैनो भिडिअ बारा होबाङा नालाय इनावबो इउटुब चेनेल दं नाथाय आङो ओरैनो बांसिन रिल्स ओरै बानायोमोन ओमफ्राय संनाय खावनायनि होबाबो ओरैनो भिउवार्सफोरानो बारा फैबाङा आरो माथो बुंनो आरो ओमफ्राय आं दा खुलिसै बारा बुंबाय थाला लोगोफोर गोलाव खुलिनोसै खुलिना नायनोसै ना खस्थ'नि गेजेरजों माबानाय नोंसोरनि सापर्टदो आरो आंनि खस्थ' जाबाबो जायाबाबो संनाय खावनाय बिदिनो जों जेरै सिम्पोल जायो बेखौनो देखायो जेरै निजे जेरै सङो खावो जाबाय थायो गोसोआवल' दुखु मोनोना नङा होमबा लोगोफोर भिउआनो फैथ्रा नाया ना भिडिअ जेरै रिल्सफोराव भिउआ ओरैनो फैयो देसाय ओमफ्राय माबा भिडिअफोराव फैबाङानो आरो माने जानोबो हागौ जोंनि कन्टेन्टआ एबा माबाया बारा मोजां जायाबो जानो हागौ बिनिखायनो गिलायलांनाय मोनोहाय आंहा माबा खुलिनोबो हासबेन्डआ सोंहरबाय दंमोन आरो मैया खाथरबाय नालाय बा एसे थाबनो मोनफैबाय नामा बिदिनो गाव थानायावनो एप्लाइ खालामदोंमोन नालाय ओमफ्राय थाबनो मोनफैबाय नामा खुलियाखै बिदिनो सोंदों ओमफ्राय र' इखौ इनि बिखयनो ओरैनो अलप नै आं बिसिजोब्बाय आरो ओमफ्राय ओरै बेखावबाय होमबा देखायनोसै आरो लोगोफोरना खुसि मोनबाय जिखौ आङो खस्थ' खालामनानै सिङाव लासै मोनफैबाय नोंसोरनि अननायाव नोंसोरनि हेफाजाबाव नै मोनफैबाय आरो लोगोफोर उल्टा नुयो दस' लोगोफोर माबा उल्टा नुदों मोनफैबाय दे नोंसोरनि अननायाव आंनि खस्थ'आव हासबेन्डनि हेफाजाबाव सापर्ट खालामनायाव दिनै आं बेखिनियाव लासै सफैबाय ओमफ्राय फाइनेलि नै मोनफैमारबायना लोगोफोर होमबा लोगोफोर ब्लगखौ ओरैनो बारा गोलाव बानायला बेखिनिखौनो दिनै नोंसोरनो आङो देखायबाय आरो जेरै होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा बाय बाय